Aki bailan sir kantal jane ka video. Kapre na gerlai bawa gaun ka dong apa? Nei बिसोर आइजो माहारिफ्रा बोथोरनि खान्थाल दानखावना जादों खान्थाल गोथां Jote-pote-फोरखौ दा बुंलाबाय थाय दाख्लै दिनफोरखौ जोबोद गोथाव जादों नै नायनाला रायजोफोर लाजिलायथारदों Mana dah sampai betah ke belai? जानायखौ मोजां नुबा कमेन्ट खालाम रायजोफोर लाइक एन्ड शेयार खामानि मावा खालि जानायल' सुर गोजा बिसोरो Kumai, jata nang ada, dia lah jangan ber. Ini biasa tu ni blog. Dah baca kembali, malah siapa dengar? जानाया आंबो जादों बोथोरनि नालाय बारा जायाखै बिशप मोनथाम मोनब्रैसो जाबाय Dia lah benar deh. नै बे जोंहा बाजै गोथाव जागासिनो दङ नै गोदै ना बाजै खान्थाला बे सोलानायालाय मा बुस्थु बेलाय लगायनाया Iya maba naring gokhoi बानलु संख्रै आलु गोसा बेलाय थौसिना मा जाखो थबसिना देनायमोन गैला जोब्बाय दे Naik sih. माखासे ओरैबो दङ हनै जाखांनानै उदै बेरलां जालायजासे जिरायना दङ हनै नायनाला Gelangan tu bra. नै गथ'फोर सिन्थाय गरम बन्दनि सुटि मोनसावबायदां स्कुलफ्रा बेनिखायनो खान्थाल जानायाव गोसो होदों Manjalah cuma nama. Bukan macam sama le. ला दुबान हगन रायो Selalu ke. गासिबो आलु लायबाय ना होदोंनो Mama tak ada sampai bertanya alu dong babo. Juga semua alu terbaik. बानलुआ जाबा आलौखागोन बेखौ बयबो मिथिखायो Ibar kampung lah. रायजोफोर अननानै सापर्ट खालामदो बेबायदि ब्लग नुलांबाय थागोन आंनियावहाय Hal di luar dah. जानाय लोंनाय बेरायनाय अब्ला बेसेबां दोनथ'बाय रायजोफोर